खुलुमबाय। दिनै 30 जानुवारि 2024 मंगलबार। नगाव जिल्लानि सिङाव थानाय रुपैहाटआव सासे आइजोआ गथ' जोनोम हायैनि जाहोनाव हौवानि नखरनि मानसिफोरजों अयथासार खालामजाबाय थानानै बुथारजादों होननानै आइजोनि नखरनि मानसिफोरा बुंदों। नाथाय फिसायनि नखरनि मानसिफोरा हारसिं जिउ फोजोबदों होननानै बुंदों। दा हिन्जावा हारसिं थैदों ना बुथारजादों बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। थैनाय आइजोनि मुङा जाबाय फातेमा खातुन। फातेमा खातुनआ ताफाजुल इस्लामजों जुलि जादोंमोन थांनाय 4 बोसोर सिगां। दा बे जाथायनि सायाव नगाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नयदानि साजारसि कल'नियाव सासे दर्जि आरो बेनि 3 दाननि गथ' गोरलैजों लोगोसे बिसिया गोबां गोजांनायनि जाहोनाव रुम सिङाव हिटार लगायनानै उन्दुबाय थानाय समाव हां लानो हायै जानानै बिफा आरो फिसाजोआ थैदों। नाथाय बिमाया थैथारासै। थैनाय बिफानि मुङा जाबाय साबु खान। बे समाव साबु खाननि बिसि उस्माखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गाजियाबादआव बिकास कुमार मुंनि सासे फिसाया गावनि बिसिखौ 3 ताला बिल्डिंनिफ्राय गारहरनानै बुथारदों। बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो जाथायनि उनाव बिकास कुमारआ पुलिसजों हमजादों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय सालु। दिल्लीनि कालकाजी मन्दिराव माता जागरण हाबाफारि जाबाय थानाय समाव लहा आरो दंफांआ बायना स्टेजआव हरखाब गोग्लैसिननायाव आइजोआ थैदों। सासे आइजोआ थैदों आरो गासै सा 17 सुबुङा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। काछार जिल्लानि सिङाव थानाय कुमारपारा ओनसोलाव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुङा आयेननि बेरेखा बुरमिस सुपारि लांनाय गारिजों सौजानानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अश्विनी कुमार राय। अश्विनी कुमार रायखौ सिलचर मेडिकेल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। पान्जाबनि बारिन्दायाव सानै सुबुङा गावसोरनि सासे लोगोखौ बुनानै बुथारनानै बिनि गोथै सह'खौ लोगोनि न'नि उनथिंजाय फबना दोननायनि उनाव सानैबो पुलिसजों हमजादों। न'नि उनथिंजाय गेसाव मोनामनायनि उनावसो जाथाया सोराङाव फैदों आरो बिसोरो हाखरखौ 8 फुट 7 फुट जावनानै फबदोंमोन। नाथाय उनाव गेसाव मोनामबाय आरो जाथायनि उनाव नायबिजिरनानै सानैबो दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय लोगोनि मुङा जाबाय हारदीप, 21 बोसोर बैसोनि आरो बुथारग्राफोरनि मुङा जाबाय गुरपिन्दर, 22 बोसोर बैसोनि आरो बालजित सिंह, 23 बोसोर बैसोनि। बिसोर सानैया सिगांनि बाथ्रानि सायाव नांलाय खमलाय जानायाव सासे लोगोखौ बुथारदों। इउपिपिएल महरै बा इउपिपिएल हिसाबै एनडिएफबिखौ दा सैला होननानै बि साराया बुंदों। सिगांनो आङो निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गोजोननायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे जोंहा बेनो दिनै जोंहा जेन'बा एनडिएफबि एक्स एनडिएफबि हिसाबै जोंना एकर्डगिरि हिसाबै एकर्डजों लोगोसे जोंना पलिटिकेल हिसाबै इउपिपिएल दोलो दंमोन आरो इउपिपिएल दोलोआ दिनै देरहानानै सरकार गठन खालामगासिनो दङ आरो सरकार सासन खालामगासिनो दङ। दा बेजों लोगोसे दिनै जोङो बिपिएफआव फैनायनि जोंना थांखिया जाहैबाय मा इउपिपिएल हिसाबै एनडिएफबिखौ दा सैला एक्स एनडिएफबिफोरखौ एक्स एनडिएफबिनि समस्या जेंना सुस्राङालासिनो गावबा गाव रां खामायनायनि गावबा गाव एकदम रांनि लालसाव गोदोसोनानै दंगासिनो। दिनै एनडिएफबिआ जेखि होख्रावा मानो जेखि गाबख्रावा मानो दिनैसिम बिथांमोना खोनासंफेरा। दा बे हिसाबैनो जोङो दिनै बे सरकारजों जानाय नंला, बे सरकारखौ जोङो अबेबा सागोराव गारहरनायफोर बायदि गारहरनांसिगोन होननानै जोङो बिपिएफ दलाव जोङो दिनै जगदान जाफैदों आरो बेजों लोगोसे बिपिएफ दलाव जगदान जानायजों लोगोसे जोङो गोख्रोङै बिपिएफनि खामानि मावनानै बिपिएफ दोलोखौ दिनै हाग्रामा दैदेननाय बिपिएफ दोलोखौ जोङो देरहासार खालामगोन आरो देरहासार खालामनायजों लोगोसे सरकारखौ गठनबो खालामबावगोन। गठन खालामखांनायनि उनावहाय जोङो जेन'बा एक्स एनडिएफबि आरो एक्स बिएलटि दिनै एक्स बिएलटिफोरजों जोङो बिदा फंबाय हिसाबै जोङो ज'यै मावलायगोन। मानो होनना बुङोबा बिथांमोनाबो सानसे समनि दावहारु, जोंबो सानसे समनि दावहारुमोन। दा बे हिसाबै दिनै जोङो सिन्था खालामनानै मोनबावबाय दिनै दाखालि एकर्ड डे फालिदों। दिनै एकर्ड डे फालिनायाव जोङो निउस पर्टेलाव नुदों, जोंबो थाङासै जोङो। बे हिसाबै जोङो निउस पर्टेलाव नुनाय हिसाबै जोङो बेखौल' बुंगोन जोंना सिगनेटरियानो सासेबो गैया। सिगनेटरि गैयालासिनो बोरै एकर्ड डे फालिनो हाखो बिथांमोनहालाय। दा बे हिसाबैनो जोङो दुखु मोननाय फैदों। दा बेखौ नुनानै जोङो 27 जानुवारिनिखौ नुनानै दुखु मोननानै जोङो दिनै बिपिएफ दोलोआवहाय जोङो जयेन जादों। बेजों लोगोसे जोंहा जेन'बा जिसाया सिमफ्रामारि बेनि मावनाय दांनाय जोङो बेखौ नुगासिनो दङ। सोरबा एएमआबो बेजों हायाखै दिनै बे केन्डिडेटबो नंथ'बावा
एक्चुअलि बे बुंनो थाङोबा बे दिनै जेन'बा BPO दाख्लैसो हाबनानै सेन्ट्रेल कमिटिनि अर्गानाइज सेक्रेटारि होननानै आङो खोनादों। नाथाय बिथाङा बिनि सिगांनिफ्रायनो BPO हाबनायनि सिगांनिफ्रायनो दिनै साफ्रोमबो रायजो राजा साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ दिनै नायदों, दिनै सहायबो होदों, सोरबा माबा मोनसे बेमार बा जेंना जाबोराव गोग्लैनायफोरखौ बिथाङा अनसायगासिनो दङ। दा थिग बेफोरबायदिनो बिथाङानि गोसोआ साफा होननानै जोङो सानो। मानो होननानै बुङोबा बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि खामानि बेफोरबायदि इसिबां माने EMGM नङालासिनो दिनै सहाय होनांगौनि गोनांथियानो गैयामोन। दा बेखौ जोङो नोजोर होनानैनो दिनै बे मानसिया थिगैनो जागोन आरो NDBनि समस्या जेंनाखौ बिथाङानो सुस्रांनानै होगोन होननानै जोङो बिथांनि दारै जोङो बिथांनि थ्रुयै जोङो बेयाव दिनै 13 नं सोरांदुवार नैबे बामोनगाव BCDC एरियायावहाय जोङो बेखौ बे प्रग्रामखौ लाफैनाय जादों आरो बेखौनो जोङो बुंगोन जिसिया सुमफ्रामारि सारा जेराव दङ जे दोलाव थागोन जोंबो बे दोलाव थागोन। दा बेखायनो जोंहा बिनि सायाव मोनसे मिजिं दङ, मोनसे फोथायनाय दङ। NDB हिसाबै गासिबो बिथांनि थ्रुयै थांनानै थालांनो हागोन होननानै जोङो बेखौ आसा खालामनानै बिथांखौ जोङो सापर्ट होदों आरो सापर्टजों लोगोसे जोङो जेरैखि जाया जोङो सरकारखौ गठन खालामनायखौ जोङो नाजागोन आरो जोंनो बै सरकारखौ नाङा, बे थगायसुला सरकारखौ जोंनो नांला। जेनेबा बिसिना दिनै इलेक्सन खाथि, बे समाव साख्रिया ओंखारलायसै बिसिना, जेन'बा बिसिना इलेक्सन खाथि नालाय अबेबा सेल्फ हेल्पनि अबेबा हेन्टेननि खालामनानै होगोन। बै समनिखौ बिथांमोना गोसोखांदोंना गोसोखाङाखै? जेलानाखि जोङो ज' मावलायदों बिथांमोनजों UPPL हिसाबै जेलानाखि एकट जाखांनानै UPPL सरकारा UPPL दोलोआ पलिटिकेल पार्टियाव UPPL आव हाबो। UPPLनि जानानै बै लामा बारस' बुरस' जेरैबायदि हिनजावै हौवायै लाजोबनानै केमेरा खेबै जिअ'टेक खालाम थाबायदोंमोन। बे लामाया बोरो हिनजाव माहारि बिमा माहारिफोरखौ बेसेबां खस्थ' होदोंमोन, बे साफोर फासाय खालामजोबलायनाय आंनि लांगोनायावनो दङ। दा दिनै बिसोरखौ नायफिननो रोंदों रोंदिया? बे लामाया जिअ'टेक जाखानाय हिसाबै, बे लामाया केमेरा खेबखानाय हिसाबै बे लामाया अलरेडि जानानै फैनांसिगौमोन। दिनै बे जिनिसखौ मावाखैबा बिथांमोना जायफोरा खेबदों बिसोरनो जादों होननानै आङो सन्देहखौ खालामो। BPF दोला नोंथांनि जे थालांनाय बारग' NDBफोरनि जे समस्या बेखौ आबुङै मावफुंना होगोन नोंथां सानो नामा? बेखौ जोङो निस्सय जोंहा आसा दङ। मानो होनना बुङोबा जोंहा दिनै केस दङ, केस जोङो गानांबाय थायो। बे केसआबो समस्या सल्भ जाना होगोन। मानो होनना बुङोबा BPF दलनियाबो मोनसे संगठननि मोनसे समनि दावहारुमोन। दा बिथांमोनहा दिनै गावजों गाव दिनै सिन्था खालामदो एक्स बेल्टिनि मादाव सोरबाया गोदाव सोराव जानानै दङ नामा? दिनै जोंनि NDBआव साबेसे गोदाव सोराव जानानै दङ? सानफ्रामबो अखा नायबानो ससियेल मिडियाआव नुबाय थागोन। दिनै बेफोरखौ बिथांमोना बेखौ नुवाखोमा? नुवालासिनो नायालासिनो ओरैनो मेगन मोसेबनानै थाबायग्राखायनो जोङो दानि सरकारखौ साफा खाना होननानैसो आङो बुंहरगोन आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि। दिनै 30 जानुवारियाव कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटि बिसा कमिटि बिथांमोननि मिटआप जागोन, गेट टुगेदार जागोन आरो बे जागोन जाहैबाय गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगावनि खांख्लाबारि बाथौ थानसालियाव